देहाखौ बोरैबा मोनदों नामा नोङो? बारा जेबो मोनथ'वाखै दा। मानोथो एसेबां सिरि सिरि नों सना? माबा मोनसेथ' रायलायदो। गोसोआव बांद्राय एसेबां दुखु लानो नाङा मिथिबाय? गोसोआव जेसेबां दुखु लागोन एसेबांनो दुखु जाबाय थागोन। माबा मोनसे जानोमोन ना? कल्ड ड्रिंक्स लोंनो नामा? आंनि गोसोआव दुखुनि अनगा आरो मा दंबावो? आगै, नोङो बारा इसेबां दुखुआव गोग्लैसोनानै थानो नाङा। हानायखिनिखौ नोङो रंजानो नाजा आगै। नोङो जेसेबां दुखुआव थाबाय थागोन नोङो एसेबांनो लोरबां जालांबाय थागोन। बेखायनो हानायखिनिखौ नोङो रंजानो नाजा। जोङो दंना, राखिब दङ, आं दं। नों दा थासान्दियाव नोङो माखौ इसेबां जिंगासिदों? आं बावदोंसो खोन्थानो। दहाय मादैया फन खालामदोंमोन। गाबोन मादैजों आदैजों फैगोननो जोंनाव। खान्थालगुरिनि होननाया आदा? औ फंबाय, खान्थालगुरिनि। दाखालिबो फन खालामदोंमोन, बे हायनानि खबरखौनो सोंहरदोंमोन। ओमफ्राय आङो हस्पिटालाव दं होननायखाय बिसोरबो बिराद हाखु दाखु जादों। फैनोबो हाया मानोबो हाया जानानै दंमोन। ओमफ्राय गाबोन सम मोननायखाय गाबोन फैनो नागिरबाय। नोंबो थादो राखेब। जागोन आदा। आदा, आं दसे जिरायथ'नो बाहाय। मेंनाय मोनसोदो। जिराय दे आगै जिराय। दै लोंनो नामा नोङो हा? राखेब फंबाय, नोंबो जिरायदो दे, आं दै लायना फैनि। जागोन आदा। आगै, माबाफोर जानोमोन नामा? ओंखाम उखैबायना नोङो? जाथ'वा आदा, उखैथ'वाखै। आगै, बारा सिन्था खालामनाङा दे, गासैबो मोजां जालांगोन। आं दै लायना फैनि, जिरायथ'। आं मिथिगौ हायना नोङो मा सान्दों, नाथाय आङो नोंखौ बेबायदि हालोदाव नायनानै थानो हानाय नङा हायना। सिगाङाव जेरै आंनि हायनामोन मिनि खुसि रंजानानै थादोंमोन, बेबायदि हायनाखौ आं लाबोफिननो नाजागोन हायना। नोङो जेबो सिन्था खालामनो नाङा। नोङो जेबो सिन्था खालामनो नाङा हायना। आं नोंखौ गोदान फिन जिउ होफिननो नाजागोन आङो हायना। आंनि हायनानि महराव गोदोनि बायदि मिनिखैरो मिनिनाय महरखौ लाबोफिननो नाजागोन आङो। हायना, हायना, मा सानबाय थादों नोङो सना? राखेब, नोंथ' मिथिखासै आं मा जादों, नाथाय नों दाबो बेयाव। ओइ जाम्बि, माखौ गाबदों नोङो? गाबनो नाङा सना। राखेब, नों आंनि बेमारखौ मिथिखानानैबो नों आंजों मानो सिथाब सिथाब थागासिनो दङ? राखेब, नों आंखौ बावगारदो। आं नोंनि जानो हानाय नंला राखेब। आंहा बेसेबांबा गिदिर सिमां दंमोन नोंखौ लानानै, नाथाय आं नोंनि जानो हानाय नंला राखेब। हानाय नंला। आंनि सिमाङा गासिबो फेमार थांजोबसिगोन राखेब। आंनि सिमाङा गासिबो फेमार थांजोबसिगोन। हायना, गाबनो नाङा। नोंनि मेगनाव आङो मोदै नायनो हाया। नों गाबबा आंबो गाबफागोन सना। आं थासान्दियाव नों जेबो जिंगासिनो नाङा। नोङो जा सान्दों नोंनि साननायखौ आं गासिबो जाफुंहोजोबगोन। राखेब, आं नोंजों जुलि जानानै संसार जानोबो आं गोसो दङमोन राखेब, नाथाय आं दा बारा गोबाव थांनानै थालिया। आंनि सिमाङा फैमाल जासिगोन राखेब। आं नोंखौ बै समाव बुंदोंमोन जों सानैजों न'खर गंसे दानानै रुजु रुमु रायजो जागोन आरो जोंना फिसा फिसा गथ'फोर सानै थागोन होननानै आं नोंजों। बै समनि रायलायनायखौ दाबो गोसोखांनानै बिराद दुखु मोनो आङो राखेब। आंनि सिमाङा जाफुंनाय नंला राखेब, जाफुंनाय नंला। सुनिबानि खोथाखौ दा बुं नोङो हायना। नोङो थांनानै थागोन। नोङो थांनानै थागोन। नोंनि थाखाय आङो इसोरनाव बोर बिबाय थागोन आरो आङो नोंनि सिमांखौ गासिबो जाफुंहोजोबगोन। नोङो जुदि राजि दङब्ला आं नोंखौ दानो दिनैनो बे समावनो आङो नोंखौ जुलि लानो राजि दङ हायना। नोङो जुदि राजिब्ला नोंनि जा सिमां आं बे सिमांखौ गासिखौबो जाफुंहोगोन आरो जों सानैजों रुजु रुमु न'खर गंसे दागोन। नोङो सिन्था खालामनाङा। नों बुंदोल' नों राजि दङ ना? हायना, बै समाव आफा शिब मन्दिराव थांनानै जों सानैनि समायखिराखौ आं बावाखै हायना। जेरै समायखिरा लादों आङो एरैनो खामानिखौ मावलांगोन आं। नोंखौ आङो बेबायदि हालोदाव नायनो हाया हायना। आं नोंखौ जुलि लागोन। आं नोंखौ जुलि लागोन। नोंनि जा साननाय
नोंनि जा सिमां नोंनि सिमांखौ आं गासिखौबो जाफुंहोजोबगोन हायना। नोङो सिन्था दा खालाम हायना। नों जेरै सानदों आं बिदिनो खालामगोन। जों सानैजों न'खर गंसे दागोन आरो जोंनि बे फिसा न'खराव सानै फिसा फिसा एकदम दुस्त' आलासि सानैबो फैगोन। राखेब, नोंदि आंखौ बे हालोदाव नुनानैबाबो एसेबां मोजां मोनदों। आं मालाबाबो सानाखैमोन नोंदि आंखौ एसेबां मोजां मोनगोन होनना। हायना, नोंखौ आङो बोरै बावगारनो? नोंखौ नुब्लासो आङो हां मोननाय बायदि मोनो। नोङो जुदि आंनि मेगननि गोजान दसे सम अबावब्ला थाखोमायोब्लाबो आङो हां मोनि बायदि एकदम हां थोनो मोनो हायना। नोंनि थाखायसो आंनि जिउ, नोंनि थाखायसो आं दङ, नोंनि थाखायसो आं दिनै थांनानै दङ हायना। नों गैयामोनब्ला आंदि मा जागौमोन? बे बुहुमाव आं थागोन ना थायामोन आं जेबो मिथिस'नो हायामोन हायना। थांखु फाग्ला, सिगारेट फाग्ला मानसिखौ नोङो मोजां मोननानै आंखौ दिनै मोजां लामायाव लाबोनानै आं नोंखौ बोरै बावगारनो हायना, बोरै बावगारनो? दिनै नोंनि थाखायसो आंनि गोदान जिउ हायना। औ हायना, आंनि जिउआ नोंनि थाखायसो दिनै थांनानै दङ। नङाब्ला आंबो बेसेबांबा सिगाङावनो गैलामोन हायना। जौ जुवा लोंनानै जेराव मेराव गफबनानै थागौमोन आङो। सोर नायगौमोन आंखौ? दिनै आं नोंखौ मोननायखायसो हायना आं बेबायदि मोजां लामायाव फैनो हादों। दिनै आं नोंखौ मोननायखायसो हायना गोदान फिन जिउ मोनफिनदों। नों गैयामोनब्ला दे आं मा जागौमोन हायना, मा जागौमोन आं आंखौनो मिथिस'नो हाया। आरो नोङो आंखौ बुंबावदोंसो आंखौ बावगारनो होनना। आं बावनो हाया हायना, आं बावनो हाया। नांगौबा आंनो थैनानै थांगोन, थेवब्लाबो आं नोंखौ बावनो हाया हायना, हाया। सासे लामानि सैमा फाग्लाखौ बोखांनानै नोङो फाहामनानै नोङो मोजां लामायाव लाबोदों दिनै। आरो नोंखौ आं माबोरै गोसोखौ लानानै बावगारगोन? आं हानाय नङा हायना, आं हानाय नङा। राखेब। जाबाय। आदा। राखेब, आं नोंसिनि बाथ्राखौ गासैखौबो खोनाजोब्बाय। जिंगासिनो नाङा फंबाय आरो बिनानाव। आंहा नायख्ल' जाख्ल' सासेल' बिनानाव दङ आरो आं बिनानावनि बाथ्रायाव हेंथा गैया। नोंसोरो जा सानदों आङो बेखौनो गनायना लागोन। गाबोन मादै आरो आदै फैगोन, आं बिसोरजों रायज्लायगोन आरो हानायखिनिखौ आङो थाबैनो नोंसोर सानैनि जुलिखौ नैबे शिबरात्रिनि सिगां आं होगोन। आङो नोंसोर सानैनि जुलिखौ होगोन। फंबाय राखेब, आंनि बिनानावनि जिउआव नोङो फैनायनि थाखाय जोबोद साबायखर। आरो आंनि बिनानावखौ बेबायदि हालोदाव नुनानैबो नोंदि एसेबां मोजां मोननानै आंनि बिनानावनि अननायखौ गनायना लादों, बिनि थाखायबो जोबोद साबायखर नोंनिसिम फंबाय। आरो आंहा बिनिख्रुइ होनो हानाय जेबो गैया फंबाय। उन्दैनिफ्रायनो बिमा बिफा गैजा रोङिजों। नाथाय राखेब, आंनिख्रुइ थारै नोङो आंनि बिनानाव हायनाखौ बांसिन अनमारो, बांसिन नायमारो। आं दिनै बिराद दुखु। बिमा बिफाया उन्दैयावनो नागारलांनानै आङो आंनि बिनानाव हायनाखौ आलो मोस्रोम जोसि फेदेरबोदों, फोलावबोदों, फोरोंबोदोंमोन। नाथाय मा खालामनो, खाफालनि लिरनाय होनो जायखौ। इसोरनि माया, इसोरा जा खालामो बेनो जायो। राखेब, आंहा नोंसिनि साननायाव जेबो हेंथा गैया। थारै नोङो आंनि बिनानावखौ आंनिख्रुइ बांसिन अननाय होगोन होनना आसा खालामो आङो। नोंसोर जेबो जिंगासिनो नाङा फंबाय आरो बिनानाव। नोंसिनि जुलिखौ आङो नैबे शिबरात्रिनि सिगाङावनो होगोन आङो। आदा। ओइ जाम्बि, मानो गाबदों नोङो? थारै नोंनि साननाय आरो आंनि साननाया जाफुंमारसिगोन हायना। राखेब। हायना, आं नोंखौ फंसे खोथा बुंनि, नों मानिगोन ना? माबि? हायना, नोंखौ दख'ना गाननाय नुयैया जि गोबावसै। दिनै अननानै प्लिज आंनि थाखाय दख'ना गानना ओंखारना। जागोन दे। आंबो खुदुमगौमोन नोंखौ। नदो खुदुमदो, अबाय खुदुमनो? खावलाया लाबोना गाहायाव। नदो, गाहाय खालामना होबाय आं। आरो खनसेबाव ना। जाबाय। ओरैनोसो बुंदोलै आं जाम्बि।
हायना थारैनो नोङो सोरगोनि रानिमार बेसेबा समायना नुदों नोंखौ हायना। औ हायना नोंखौ जोबोद समायना नुदों। जोंनि मोजां मोनलायनायनि गेजेराव रावनिबो नोजोर दानांथों। रावनिबो नोजोर नांखाला राखेब। नों आरो आं आरो नोंल'खासै। बे जोनोमाव आङो राखेब नोंजोंनो रंजा खुसि थानो सानदों आङो।